दा जोंना सोंथिया सोंदो जे 2012 आव फैनाय टेटआव फैनाय मोनसे सोंथि बियो होनदो गाहायनि बबे अनजिमानिख्रुइ 7/10 आ उन्दै इयो सोरनि उन्दै होनना सोंदो 7/10 आ बेसेबां इखौथ' दहायनि बायदिबो बानायनो हायो आं मोनसे भिडिअ होनाय बायदि माने गाहायनि जितु रानग्रा बेखौ मिलायना लानाय बानायनो हायो बा जों गुबुन राहायै बानायनो हागौ बेखौ दा ओरैबायदि खालामनो हायो दा 7/10 खौ जों रानना लाबाय आरो 10 जों 7 रानबा बेसे मोनो 0.7 मोनो बेनिफ्राय जोङो माने इयो सोरनि उन्दैखौ दिहुननांगौ आरो दा 0.7 आ दा 1/2 खौ नायग्रोबाय जों 1/2 नोंथाङा जेब्ला 2 जो 1 खौ रानो होमबा बेसे मोनगोन 0.5 मोनगोन आरो अब्लाथ' मा जाबाय इथ' देरसिनसो जाबायना होमबाथाय एन्सारा बि मोनसेया नंखाला ए नाम्बार अपसना नङा एबार बि नाम्बार अपसनखौ जों चेक खालामना नायगोन 5/6 इखौ नोंथाङा जुदि रानना नायोना 5 खौ 6 जों रान पइन्ट होबाथाय बेसे मोनो 0 मोनो एबार बेसे होनो हागौ 8 होबाथाय बेसे मोनो 48 मोनो अब्लानिया 2 थालायबाय पइन्ट थानायखाय 0 3 इदिनो फैबाय थासिगोन बियो बेसे इयो 18 इदिनो 2 फैबाय थागोन थामहिनबा नैखौ जों मा लिरनो 5/6 खौ 0.83 अब्लाथाय नाय नोंथाङा मोनखाबाय फिननायखौ बेयावनो माबोरै मोनखो नै 7/10 माने मा 0.7 मोन ना 5/6 माने बेसे 0.83 सोर देरसिन 0.83 पइन्टनि उनाव फार्स्टनियानो 8 ना बियो इना पइन्टनि उननिया मा 7 ल'सोमोन अब्लानिया नैबेयो देरसिन जाहैबाय 0.8 आ देरसिन जाबाय बेनिखायनो नैबेनिख्रुइ नैबेयो दुइसिन जाहैबाय आरो थामहिनबा इयाव सोंखादोंमोन ना नैबे गाहायनि बबे अनजिमानिख्रुइ 7/10 आ उन्दै होन्दोंमोन स' नैबेनि उन्दै 0.83 नि उन्दै आरो 0.83 खौ अबेनिफ्राय मोन्दों जों इखौ नैबे 5/6 निफ्राय मोन्दों बेनिखायनो फिननाया बबे जागोन फिननाया नैबे बि नाम्बार अपसना जागोन आरो फिननाया बि नाम्बार अपसन